खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो देग्लाय रायजोआव दुर्गा फुजा फालिनो थाखाय गनायथि होबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय बेनि थाखाय रायजोफ्रा मदद होनो नांगोन होननानै बुंथिदों आरो खमसे खम कोविड-19 नि मोनसे द'जनि भेक्सिन लानो थाखाय रायजोफोरखौ खावलायनायजों लोगोसे सम जायोब्लानो मोननै द'जनि भेक्सिनखौबो लानो थाखाय खावलायदों रायजोआव दा 22 लाख कोविड-19 नि भेक्सिन थियारि दं होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा मख'नो गोनांदि दुर्गा फुजाया 11 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरसिमनि गेजेराव जागोन गोबां सुबुंफोरजों लोगोसे आइ दुर्गानि मुसुखा बानायग्राफोरा देग्लाय दुर्गा फुजा जागोन ना जाया बेखौ लानानै गोनो गोथोआव दंमोन दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा खालामनानै होबाय कोविड-19 नि नेमखान्थिनि गेजेरजों रायजोआव दुर्गा फुजाखौ फालिनाय जागोन होननानै रायजोआव गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जादों बे दुखुनांथाव जाथाया जरहाटनि निमाती घाटनिफ्राय बुरलुंबुथुर दैमानि साजों माजुलिनि कमलाबारि फारसे थांबाय थानायावनो जादों उल्था फारसेथिंजायनिफ्राय फैनाय नावजों सौदावलायनायनि थाखायनो बेबायदि जाथाया जानो मोन्दों प्रशासना फोरमायथिनाय बायदिब्ला बे नावआव सा 80सो दावबायारिफोर दंमोन बेनि मादाव सा 40खौ रैखा खालामनो हादों नाथाय रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नावआव सा 120सो दावबायारिफोर दंमोन आरो गंनै 15निफ्राय गं 30सो बाइक दंमोन बे जाथायाव सा 40निफ्राय सा 60खौनो गोमानानै थानायनि सन्देह खालामदों जाथाय जानायखौ नुनानै रायजो राजाफ्राबो रैखा खालामनाय हाबाखौ मावदों आरो गोमानानै थानाय सुबुंफोरखौ एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि गेजेरजों नागिरनो थाखाय जरहाट आरो माजुलिनि एडमिनिस्ट्रेशनखौ बिथोन होदों आसाम सरकारा खौरांनि बायदिब्ला जाथाय जानाय बे जायगायाव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नुजाथिहैगोन रिपर्टनि बायदिब्ला गंनै नावजों सौदावलायनायनि उनाव बे नावा बेलथायदों आरो 350 मिटार गोजानसोआव दैनि सिङाव बे नावखौ मोनहैनो हादों नाव बेलथायनायनि उनाव गोमानानै थानायफोरखौ थैनायनि सन्देह खालामनाय जादों आरो दासिम सासेनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय रिपर्टआव मोननाय जादों गोथै देहा बोखांनो हानायनि मुङा जाहैबाय गुवाहाटीनि परिमिता दास माबायदि जागोन रन्जन दैमारि बिथांनि गोदान जोबथेसालिया बेनि फिननायखौ रन्जन दैमारि बिथांनि बिनानाव अनजालि दैमारि बिथाङा फोरमायथिनानै होदों बिथाङा बुंथिदों दि गोबां सुबुंफोरानो साननो हागौ रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै जोंनि गेजेरावनो अदेबानि चिरां जिल्लानि काजलगाव आलासि न'आव दोनफैबाय होननानै नाथाय बेखौ सोरखारा जोंनि नोरोम आखुनि बर' सुबुंफोरखौ थगायनो थाखायसो खालामदों होननानै फोरमायथियो बिथाङा मानोना थांनाय 2013 मायथाइनि जेल एक्टनि 3.1 क्लजनि बायदिब्ला काजलगावनि बे आलासि न'खौ आसामनि नखर बिफाना जेल फोसावखानाय होननानै फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे साननै सानथामनि गेजेरावनो जेलनिफ्राय बख'नानै काजलगावनि आलासि न'आव रन्जन दैमारि बिथांखौ दोनफैनायनि खौरां मोननो हागौ होननानैबो फोरमायथिबावो काजलगावनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ जोबथेसालि महर होनो थाखाय लहानि दरजा जायखौ जेब्लाबो ताला मारिनानै दोनगोन केम्पासखौ 6 फिटनिख्रुइबो गोजौसिन थिंजों दोथाबदों आरो बेनि गोजौआव थारनि सु सोंथेबावदों होननानै फोरमायथिदों बिथां अनजालि दैमारिया बे खोथाखौ बिथाङा अदालगुरियाव जानाय सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो फोरमायथिदों बे हाबाफारियाव बाहागो लानानै रोजा रोजा सुबुंफोर जाय बिपिएफ इउपिपिएल बिजेपि कंग्रेस दोलोनि खोथा सानालासे बर' हारिनि साननानै खौसेयै नुजाथिफैनायखौ गोजोननाय फोरमायथिदों बिथां अनजालि दैमारिया रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायनि सायाव बिथां अनजालि दैमारिया बुंथियोदि जायनाखि पलिटिकेलि एनडिबिफोर सोमावसारनायखौ गनायनानै लादों थिग बेबायदिनो रन्जन दैमारि बिथांनि केसखौबो पलिटिकेलि एमनेस्टि होनो हायो होननानै जुदि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो हायाब्ला बिटिआर गोरोबथाखौनो खालामनो नाङामोन बिथां रन्जन दैमारिया हारिनि थाखाय जोबथेसालियावनो थागौमोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय कर्टनि गेजेरजोंसो थांनो नांगोन होनबोबाय थानायनि सायाव बिथां अनजालि दैमारिया बुंथिदों दि गोरोबथाखौ सोरखारजोंसो खालामदों कर्टजों नङा सरकारा नारसिनोब्लानो कर्टआ बेनि सायाव राहाखौ लागोन होननानै फोरमायथिदों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्रा गाद्दिखौ सेजानो गिनो नाङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा पलिटिकेलि बांद्राय हिसाब खालामबाय थानानै गावसोरनि सार्थखौ फुरा खालामनो थाखायनो रन्जन दैमारि बिथांखौ मोनसे जोबथेसालिनिफ्राय गुबुन मोनसे जोबथेसालिसिम लांलाय लाबोलाय खालामनानै बाहायगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो बिथां अनजालि दैमारिया 2272 फोरोंगिरि पस्टनि थाखाय एडभार्टाइज होदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामाव थानाय प्रभिन्सियेलाइज्ड हायार सेकेन्डारि स्कुल
हायार सेकेन्डारि आरो माल्टिपार्पास स्कुल आरो सिनियर सेकेन्डारि स्कुलफोराव पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि थाखाय 2272 पस्ट फोसावनानै होदों। बेनि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 25 सेप्तेम्बर सानजौफु 12 रिंगानिफ्राय जागायजेनगोन आरो 20 अक्ट'बर सानजौफु 12 रिंगासिम थागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय अफिसियेल वेबसाइटआ madhyamikasam.gov.in। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि मोन 2272 पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरि पस्टनि मादाव बर' आयदायाव मोनसेल' सिट दङ, जाय बयनिख्रुइबो खमसिन। गुबुन आयदा जेरै एसामिसाव 430, जाय बयनिख्रुइबो बांसिन, एडभान्स एसामिसाव 102, बेंगलियाव 62, एडभान्स बेंगलियाव 18, इंलिसाव 270, हिन्दीयाव 6, मणिपुरियाव 7, संस्कृतआव 33 आरो गुबुन आयदाफोर। आसामनि 24 प्लेन जिल्लानि बिजाथिफोराल' बे फोरोंगिरिनि पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय सोलोंथाया गनायथि मोननाय इउनिभार्सिटिनिफ्राय पस्ट ग्रेजुएशनाव खमसे खम 50 जौखोन्दो मार्क मोननाय जानो नांगोन। लोगोसे नेशनेल काउन्सिल फर टिचार इडुकेसनजों गनायथि मोननाय इनस्टिट्युसननिफ्राय BEd पास जानाय जानो नांगोन आरो बेनि अनगायैबो हायार सेकेन्डारि टेटआव पास जानाय जानो नांगोन। आनरिजार्भ केटेगरिफोरनि थाखाय मोनफ्रोमबो पेपाराव 60 जौखोन्दो मोननाय जानो नांगोन, नाथाय SC, ST, OBC आरो बेंगुराफोरनि थाखाय मोनफ्रोमबो पेपाराव 55 जौखोन्दो मोननाय जानो नांगोन। सानफा एफा जामलांनो हमदों BPF दोलोनि मददगिरिफ्रा। बे समाव BPFनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे BPFनि मददगिरिफोराबो BJP फारसे गोसो होनायखौ नुनो मोन्दों। 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन BJP मण्डलनि बानजायनायाव जयनिं हाबाफारि खुंदोंमोन, जेराव 1100 BPF दोलोनि मददगिरिफ्रा BPF दोलोखौ एंगारनानै BJP दोलोआव हाबदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों रेवरेवा नार्जिहारि बिथाङाबो। सा 1100 BPFनि मददगिरिफ्रा दोलो एंगारनानै BJP दोलोआव हाबफैनायनि सायाव बिथाङा बुंथियोदि राजखान्थिनि ओंथियानो जाहैबाय जौगानाय। BPF दोलोआबो सोरजों थायोब्ला गोजोनै थानो हानानै गावसोरनि लुबैनाय बायदि खामानिखौ मावलांनो हागोन बेनि सायावसो गोसो होदों। थिग बेबायदिनो जोंनि BTCआव BPF दोलोआ सिगां सरखार दंमोन, नाथाय दा गैलिया। बेनिखायनो रायजो राजाफ्रा जाय दोलोजों थायोब्ला जौगाखांनाय मोननो हागोन बे दोलोखौ नागिरदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदोंदि रायजो राजाफोरनि थाखाय दा मोननै लामा दङ, मोनसे जाहैबाय UPPL आरो गुबुन मोनसेया जाहैबाय BJP। बबे दोलोजों थानो गोसो होनानै सोंथि खालामनायाव रायजो राजाफ्रा BJPजोंनो थांगोन होननानै ओंखारबोदों होननानै फोरमायथिबावो बिथाङा। जायनाखि BJP दोलोआ BTCआवबो लोगो सरखार दङ, आसामावबो BJP आरो मिरुआवबो BJPनि सरखार दङ। बेनिखायनो BJPखौ रायजो राजाफ्रा मदद होफैदों होननानै फोरमायथिबावदों रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। जै बर' हारिनि We Want Justice, No Justice No Rest स्लगानजों गोमसार होबाय उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव। उदालगुरि जिल्ला XNDV इउनाइटेड फरामा रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बारग' NDVनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनो थाखाय उदालगुरियाव सुबुंगौमा हज्रिख्रावनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव रोजा रोजा रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैदोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदोंदि गोजोन गोरोबथा जानायनि उनाव रावबो सागानगिरियानो बेबायदि जोबथेसालियाव जोबथेफिनजानाय जारिमिनावनो गैया। नाथाय दुखुनांथाव बियो जोंनि बर'नि गेजेरावसो जाबाय। बे राजखान्थिनि गादिनि थाखाय नामा? सोरनिबा सोलो दं नामा? बर'नि हाखौ सेफिनो नाजादों नामा होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बर' गोजोन गोरोबथा खालामनानै बर'फोरखौ फोजोबस्रांनो सोलो खालामदों नामा बेखौ साननानै गिखांनाय फैयो होननानैबो फोरमायथिनायजों लोगोसे रन्जन दैमारिखौ उदां खालामनो खामानि मावगासिनो दङ आरो उदां अख्राङाव थाबैनो गबोसिगोन बायदि होननानै बुंबोबाय थानाया सोंखारि जाथाव होननानैबो बुंथिबावो। आरो थांनाय 14 जुलाइआव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा जोबथेसालियाव रन्जन दैमारि बिथांखौ लोगो हमनानै सप्तासेनि गेजेरावनो उदां जासिगोन होननानै बुंबोनाया सोंखारि जाथाव आरो सासे सागानगिरिया गुबुन सासे सागानगिरिखौ बेबायदि थगायबोनाया दुखुनांथाव होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। थारैनो जुदि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो गोसोब्ला गासै सागानगिरिफ्रा बुंनो हानांगोन रन्जन दैमारिखौ उदां खालामाब्ला बिटिआर गोरोबथाखौनो रिजेक्ट खालामगोन होननानै। आरो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय BTC सरकारा BTC काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालाम आरो बे रिजलिउसनखौ आसाम गभर्नरनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथाय होनबासो रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय BTC सरकारा खामानि मावदों होननानै फोथायगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। लोगोसे मैयानि बे होज्रिख्रावनाय हाबाफारिखौ मान होनानै रन्जन दैमारिखौ उदां खालामनानै होआब्ला उनाव राजा लामा जथेगोन, रेल लामा जथेगोन, गोनांथि जायोब्ला बिटिआरआव सानफ्रोमबो बन्द फोसावगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। बेफोरनि अनगायैबो फोरमायथिबावदोंदि सुबुंखान्थिनि गेजेरजों रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय BTC सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारखौ गोबां खेब खावलायबोदों आरो मेम'रेन्डामबो गथायबोदों, नाथाय सरकारा बेनि सायाव एसेबो गोसो होआखै होननानै फोरमायथिदों।
लोगोसे बिटिआर गोरोबथानि थाखाय रन्जन दैमारी बिथांखौ बेल होनो हादोंमोनब्ला दा मानो बेलाव सख'नो हाया होननानैबो सोंथि खालामबावो बिथांमोनहा। लोगोसे रन्जन दैमारी बिथांजों लोगोआव थाफानायफोरा पलिटिकेलि दा मासे सामलायगासिनो दङ, नाथाय रन्जन दैमारी बिथांखौ इनायै जोबथेसालियाव जोबथेनानै दोनगासिनो। बिथाङा रायजो राजानि थाखाय खामानि मावनो मोन्थाय गैयामोन नामा होननानैबो सोंथि खालामबावो बिथांमोनहा। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो गोमानानै दङ कान्तेश्वर बसुमतारिया। कान्तेश्वर बसुमतारिया 7 फिसाफोर दङ। 7नि मादाव 2 हिन्जावसाफोर। बिथांमोनहा थाखो 7 आरो थाखो 9आव फरायो आरो सासे फिसा हौवा दङ। बिथांमोना बाक्सा सालबारि मायांपारानि। कान्तेश्वर बसुमतारिनि फिसाज्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा नखराव बिमायाबो रुंसारि जालांबाय आरो बिफा कान्तेश्वर बसुमतारियाबो थांनाय 3 बोसोर सिगांनो केरालायाव खामानि मावनो होननानै गामिनि सुबुंफोरजों थांफादोंमोन। नाथाय कान्तेश्वर बसुमतारिया केराला मोननायनि सिगांनो ओंखारदों आरो बिथांनि दासिमबो जेबो खौरां गैया। कान्तेश्वर बसुमतारि गोमानायखौ लानानै पुलिस थानायाव खौरां होनाय जादोंब्लाबो जेबो फिननाय मोनाखै होननानै फोरमायथिदों। बिमा बिफा गैजायै नखराव सासेल' फिसाज्लाया खामानि मावनानै बिनानाव सानैखौ फोरोंनाय आरो नखर सामलायनाय खामानिखौ जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों मावगासिनो दङ होननानै दुखु फोरमायथिनायजों लोगोसे सोरखारा माबाफोर मदद होयोब्ला गोजोननाय मोनगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे गोमानाय बिफाखौबो मोनफिननो हायोब्ला गोजोन मोनगोन होननानै फोरमायथिदों। सिजौ सावथुना बान्था देरहासारनो हाबावबाय। ब्रिस्टल इन्डिपेन्डेन्ट फिल्म फेस्टिभेल UK 2021आव बर' सावथुन सिजौआ बेस्ट फिचार फिल्म एवार्ड मोननो हादों। बे गोजोनथाव खौरांखौ सिजौ सावथुननि क-प्रडिउसार अम प्रकाश खेरखातारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों आरो बे बान्थाखौ देरहासार हानायनि थाखाय गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे गावनि हान्जाखौबो साबायखर बावदों। मख'नो गोनांदि सिजौ सावथुना सासे सिजौ मुंनि गथ'सानि सल', जाय भारत भुटान सिमना खाथिनि सायखंगुरि गामियाव थायोमोन। बिथाङा रंजा खुसि थाग्रा गथ'सामोन, नाथाय 1952 सिम भुटानाव सोलिनाय फिउडेल लेन्ड टेनियर सिस्टेमनि बोरलि जानो गोनां जादोंमोन। बेनि उननिफ्रायनो बिथाङा उनाव सासे मंक जादोंमोन। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड APDCLनि सा 36 मावख'गिरिफोरखौ जाख्ल'नायनि थाखाय साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय। रिपर्टनि बायदिब्ला होखारजानाय APDCLनि सा 36 मावख'गिरिफोरा नंखायै मेडिकेल सार्टिफिकेट बानायनानै मेडिकेल बिल जमा होयोमोन आरो डिपार्टमेन्टनिफ्राय गोबां रां दिहुनोमोन। बिथांमोनहा बेबायदिनो थांनाय 2017 मायथाइनिफ्राय दासिम 1,94,00,000 रां बख'नानै जाख्ल'दों। बेखौ लानानैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल आरो APDCLआ बिसोर सा 36नि हेंथायै एफआइआर होदोंमोन। दा नायबिजिरनायनि गेजेरजों नंखाय मेडिकेल सार्टिफिकेट बानायनानै रां जाख्ल'नायनि दायाव साख्रिनिफ्राय होखारबाय APDCLनि मावख'गिरिफोरखौ। रां जाख्ल'नायनि थाखाय APDCLनि मावख'गिरिफोरनि हेंथायै एफआइआर होनायनि अनगायैबो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालआ भाङाघर पुलिस स्टेशनाव सोलोंथाइ आरो रांखान्थि बिफाननि अफिसियेलफोरनि हेंथायैबो आलदा-आलदायै एफआइआर होदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।